Hello friends, दिनै फिन आङो नोंथांमोननि सेराव नुजाथिदों मोनसे दिनै गोबां एट्रेक्टिभ जागोन दिनैनि भिडिअआ मानो होनब्ला दिनै आंनि गिबि चेलेन्जआनो जाहैदोंमोन जे टांग्ला टाउनसिम जे साइकेल सालायनायनि जे चेलेन्ज oh my god नै आंनि लुकखौ नाय तामाम दिनै बे लुकजों आं नोंथांमोननो बे नैबेनिफ्राय नैबे दालांनिफ्राय टांग्ला टाउनसिम आंनि जि चेलेन्ज फार्स्ट चेलेन्ज बियो आंनाव गोबां चेलेन्जेसफोर दङ प्रप'ज खालामनाय एबा माबा जानाय आरो बिदिनो दिनै आंनि गिबि चेलेन्ज बे गिबि चेलेन्जखौ आङो दिनै कमप्लिट खालामनो थाखाय आङो रेडि जोबोद एन्टारटेनमेन्ट जागोन होननानै आङो सानो दिनैनि भिडिअखौ अब्ला दिनै बेनिफ्राय स्टार्ट खालामगोन सारियालिसिम oh my god बिके माने दुखु मोनदों बे जादों आंनि गिबि फार्स्ट माने बेफोरबायदि पाब्लिक प्लेसाव बेफोरबायदि माने खालामगोन खिन्थु नैबे लुकदों नङा दे आरो मोनसे लुक दंबावो आंनि बेखौ आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिगोन स' नायलांबाय था भिडिअखौ लोगोसे लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव स' लेट्स गो स' नैबे लुकजों आङो दिनैनि जि चेलेन्ज बे चेलेन्जखौ आङो थाबैनो कमप्लिट खालामनो सेस्था खालामदों स' बिदिब्ला लुकखौ बोरैहाय नांदों बेनिफ्राय थांगोन सारियालिसिम स' जोबोद एक्साइटेड दिनैनि बे गिबि चेलेन्जखौ खालामनो थाखाय oh my god स' आंजों लोगोसे थांफागोन बिथांमोन सानैया बिथांमोना आंजों माने हेफाजाब होगोन सुशान्त एन्ड नीलकान्त स' बिथांमोना आंजों हेफाजाब खालामगोन नैबे बोराय गिन्जिजों आङो दिनै माने नोंथांमोननो फार्स्ट चेलेन्जखौ कमप्लिट खालामनो सेस्था खालामदों स' लेट्स गो गाइस रेडि चल लगा रे Hi guys, so very excited today. So my first experience, angni mane first experience biyo. Oh my god, mane lazine benangdo mane ekdom experience ko lanang na. Ready? Woo! So excited dine guys. Oh. Mana kayak gulu mana lukku naik sebut ane dancer luk senang dengan lah oh my god ada accident sampai bayi nana deh आंनो बे चेलेन्जखौ हरगिरि नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बे आंनो बिदि माने गिबि चेलेन्जनि थाखाय बिदि एक्सपिरियेन्सखौ मोनदों आङो औ चेलेन्ज आरो बियोथ' सुरुसो माने बियो आंनि माने गिबि चेलेन्ज आरो उननि चेलेन्जफोरा गोबां डेन्जार चेलेन्जफोर दंबावो आरो बैफोर चेलेन्जफोरखौ आङो थाबैनो मावफुंगोन मजाना oh my first experience माने जोबोद एक्साइटेड उन्दै समाव आङो बिदिहायनो साइकेल सालायनानै माने सोलोंजेननायमोन आङो बिदिनो साइकेल सालायनानै सोलोंनाय आरो बिदिनो गोलै जादों दोला जादों आरो दिनै बिदिनो एक्सपिरियेन्स मोनसे मोनदों नै लगा रे साइकेलाव केमेराखौ लादों आरो नै सालायगासिनो माने पुरा टाउनसिम दिनैथ' माने बाजारनि सान आरो ओरैबायदि मानसिफोर थागोन कैसा लगा मजाक बिदि एक्सपिरियेन्स मोननो थाखाय जोबोद खाफाल नांगौ एक्सपिरियेन्स बे नागोरान बडिखौ माने मानसिफोरनो दिन्थिदोंना tamam experience नै माबायदि माने मानसिनि फैयो oh my god जोबोद एक्साइटेड मानसिफोरा ओरैबायदि माने नायदो जे आङो लाइफआव बेफोरबायदि माने नायफेरजायाखै ओरैबायदि माने मानसिफोरनि जि मानसिफोरा ओरैबायदि नायदों जे मनिबा फाग्लाफोर फैदों नामा टाउनाव ओरैबायदि नायदों मानसिफोरा सानदों नै मनि फाग्ला फैगोन होननानै
experience बेफोरबो मानसिनि लाइफनि मोनफा मोनफा बेथ' आंनि जागायनायसो बेनि उनाव नोंथांमोना नायलांबाय आरो गोबां नोंथांमोना दिन्थिगोन बेखौ नायना दे लाजि बेक साइडआव नाय Oh my god, mansini bir tamam. Mansini bir. Pas experience ke ओरैबायदि मोनदों ना मानसिफोरनि नायनायजों मानायजों माने लाजिनायबो मोनदों माने फार्स्टआवथ' माने गिनाय भाबासो बांसिनमोन दायो लाजिनाय गैला गिनाय गैला सारियालि मोना जाबाय गाइस आंनि चेलेन्जआ थारैनो दिनै फार्स्ट आंनि चेलेन्जआ कमप्लिट जानो थांगासिनो दङ आंनि फार्स्ट चेलेन्जआ कमप्लिट जानो थांगासिनो दसे उनावहाय कमप्लिट जासिगोन माने सारियालि मोना जाबाय Oh my god Oh my god Aku mentu betenबो मस्त मानसि Aku mentu betenबो बिराद मानसि And finally आंनि चेलेन्जआ कमप्लिट जानो थांगासिनो सारियालि पुलिस पइन्टआ बारा गोजान नङा स' आंनि चेलेन्जआ कमप्लिट जासिगोन स' मानसिनि भिर पुलिस पइन्टआव मा पुलिसआ मा होनो नायनि पुलिसआ मा होनो नायगोन पुलिस पइन्टआव पुलिसआ लाखिदो दायो सारियालि मोनफैबाय आंनि माने चेलेन्जआ थारैनो कमप्लिट जासिगोन आरो ससे दंबावो बेखौ बारनायनि उनावनो आंनि चेलेन्जखौ आं कमप्लिट आंनि चेलेन्ज जे आंनि फार्स्ट चेलेन्ज बे चेलेन्जखौ आङो नैबे समाव कमप्लिट खालामनो थांगासिनो दङ जास्ट नैसेसेल' दंबावो बेनि उनाव आंनि चेलेन्जआ कमप्लिट बे नाग्रान बडिजों आङो दिनै नोंथांमोननि चेलेन्जखौ कमप्लिट खालामनाय जायो Oh my god मानसिनि फकासआ अनलि आंजोंल' दङ थांनो मोनबाय गो आङो माने नैबे समाव सारियालि मोनफैबाय पुलिस पइन्टआव आरो आंनि फार्स्ट चेलेन्जआ नैबे समावहाय कमप्लिट Oh my god my first challenge is complete आंनि फार्स्ट चेलेन्ज जे कुक्राझारनिफ्राय सारियालिसिम बेबायदि साइकेल सालायनाय चेलेन्ज आंहा कमप्लिट जाबाय My god रुक जा या So guys आंनि फार्स्ट चेलेन्ज बे साइकेल सालायनाय आंनि फार्स्ट चेलेन्जआ नैबे समाव बे लुकजोंनो आङो नै सारियालियाव मोनफैबाय एन्ड फाइनेलि आंनि फार्स्ट चेलेन्ज Oh my god जोबोद इन्टारेस्टिं मोनबाय माने गोसोआव गोजोननाय मोनबाय जे आङो खालामनो हामारगोन ना हामारा होननानै आङो सानदोंमोन दुखु मोनदोंमोन स' फाइनेलि आंनि बे फार्स्ट चेलेन्जआ कमप्लिट जाबाय आरो जायफोर बिथांमोना आंनो चेलेन्ज हरनो गोसो बिथांमोना थाबैनो आंनो चेलेन्जफोर हर आरो आङो बे चेलेन्जफोरखौ थाबैनो कमप्लिट खालामनानै आं नोंथांमोननो दिन्थिगोन स' नैबे जादों टांलानि जोबोद मानसिनि भिर आरो बेवहायनो आङो कमप्लिट खालामनानै दिन्थिबाय स' नोंथांमोना जुदि आंनि बे चेलेन्जखौ गोजोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामनो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव स' बाय इयुननि चेलेन्जफोराव लोगो मोनगोन लोगोसे इयुननि ब्लगफोराव नों बयखौबो लोगो मोनगोन स' बाय